खुलुमबाय दैलि खौरां निउस पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ गिबियाव बरायग्रोना लाबाय। बे समाव दंफैयो आं माइनावखुरि गामियाव। माइनावखुरि गामिनि गोबां रायजो राजाफोरा दिनै बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों। बिथांमोना मानि थाखाय बिजेपि दोलोआव जयेन जाफैदों आं बिथांमोनाव माखासे सोंनानै लागोन। आदसा नों जे बिजेपिआव फैदों, बिजेपिआव नों बबे दोलोखौ नागारनानै बिजेपिआव जयेन जाफैनो गोनां जादों? जोङो नांगालावमोन, ओमफ्राय बेनिफ्राय जोङो नांगालाव थानानै जोङो नांगालखौ गाराखैमोन दा माने जिनिसा जोङो बन सिननानै फाननानै जाग्रामोन नालाय। बन सिननानै फाननानै जानायाव जोङो गासै थाबायै जोंनि थाखा खरस खालामनानैसो जों थाबायनायमोन। जों मोनाखिसै, जोंनो इउपिपिएलआ मथा मथि जोंनो होआखै। मानि थाखाय होआखै जाखो इउपिपिएलआ? माने गावसोरजों एटाच जानांगौ, माला गाननांगौमोन नालाय जोंबो गानहैथायनाय जायाखै। जों माने मथा मथि नांगालखौ मोजां मोननायमोन नालाय। दा बिनि उनाव थाङै थुङै जोङो दा मा इउपिपिएल मा नांगाल मा जुंगाल होननानै हाबसनहैनाय जाबाय गोसो गोथारजों बिजेपि दोलोआव। औ सैथोथार बेयो। आं बाहाय हाबनाय जाबाय। ओरैनो इउपिपिएल दोलोआ मानि थाखाय नोंनि चेकखौ दाननानै होखो? मारैथाय बुजिनो मोना। जोंथ' बिबाय, खननै खनथाम जाबाय बिबाय, होआ। जोंनि राजनितिक दोलोआव जों मानसि बुथुमनो होननानैल' बुङो बिसोर। खालि राजनितिकआव जोंनो मानसि नांगौल' होननानै बुंनाय जायो बिसोरो। दा बेहायनो आङो नांगौथाय नाङालै रागाजोंबा होननानै थाखादोंमोन। बेनिफ्राय उनाव जोंनो जाय संख्रि बानलु जानो होनो हागोन होननानै जोङो दा माबायाव हाबनाय जादों। नोंदि बिजेपिआव जयेन जाफैबाय, बिजेपि 9 नं बनगाव बियाबनि केन्डिडेटआ मा नाम? राजिब बांगालमोन। राजिब बांगालाव जों थांबाय। गोसो खुसि बिजेपिआव फैथारबायथ'? औ, मालाबो गानबाय बिलाय। गोथारथार।